Jadi Ramchundra constituency bisingo जों जत थाइने गुरि लाइखा जिनि जत लुकरक बाय जों खाका हामिया फा लाइखा बुबागरना हमारे जों जत नुखुन थाङै सावगिना बागै दिनि जत लुकर बेलेग खातुमजाक जों बस कांगबो अमागिना जों जत खादुंलाय चिनि बुबार काहाम गोरों तंगै जिनि जे जबाव जे अंखलायमान न तेबो गोरा खालायो चिनि बुबागर चिनि बागै साम खालाय माने जों सोलायजा हे चिनि आम सायो चिनि बर माने एमएलए बाय जों जत पाल पाल का बाय माला लेका थाङै बेलेग लुकर खादुंजाका ते अबो जे दिनि कप्लाय माने खरकसा नि हार्ड वर्क बन कलम तै बंगनि जरानि माने बिसितै जों तिन रामचंद्र बेलेगने काहाम खालाय जों तिनि इलेक्शन बो कप्लायनि मानका आउन बगै रामचंद्र जत लुकरनो पाइफले हामबायरो Apa kong cái hàng ghế Đi đọc xin lắm ảnh đi